welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोसे गासिबो फिन खेनसे बरायनाय थाबाय ओमफ्राय भिडिअ बानायनो बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै बानायबाय आङो ओमफ्राय आं दा बेलेगावसो दंफैयो न'आव गैया माने आलासि जाफैदों आङो उदालगुरिनिफ्राय दा दिनै माबायाव फैदों आङो बर' बाजाराव उदालगुरियाव आलासि जानो फैदोंमोन आरो आङो ओमफ्राय दानि आनैमोननाव फैदों लोगोफोर दा आनैमोननावनो दङ जोङो ओमफ्राय नै मौसुमिमोननाव ओमफ्राय दा जिरायना दङ बिराद गरम बेनिखायनो लामायाव जिरायना दङ जोङो ओमफ्राय बिराद लोमजागासिनो आङो ओमफ्राय नै मेगन सेगन बुथेजोब्बाय लोमजानानै ओमफ्राय गगा मोननानै बिराद लोमजादों आरो लोगोफोर ओमफ्राय माथोआबो जाला माथोआबो नै चेन्ज जाबाय आंना गगा मोननानैनो ओमफ्राय लोगोफोर दा दसे जिरायना दङ ओमफ्राय दा दसे थानानै ओंखाम जानानै आरो आब'मोनाव थांफिनलायनोसै उदालगुरियाव बिराद खस्थ' मोनदों आङो गगा मोननानै ओमफ्राय नै मौसुमिजों आंजों लामायाव जिरायनानै दङ बिराद बार जागासिनो नालाय ओमफ्राय बेयाव फैनानै बेनि दै लोंलाय बेनि दै लोंलाय सोलाय माने दै लोंनाय जादों नालाय ओंखायनो बिराद गगा मोनबाय आं लोमजाबाय बेजों लाबजोंनो बिराद खस्थ' मोनदों ओमफ्राय आयौ बिबारा गेब्लेलांबायदां बिराद दुरबल मोनगासिनो आङो लोगोफोर ओंखायनो भिडिअ बानायाखै आङो ओमफ्राय दिनै बानायनो गोसो जानायलाय बानायबाय आङो बिबारखौ खानांला मौसुमि बिबारखौ खाबाय थानाङा ओमफ्रायनो लामायाव जिरायना दङ आङो बिराद ओमफ्राय खर'खौ मारैबा मोनगासिनो गिलिरनो देदो मोनसेल' लोगोफोर नोंथांमोननो दिनै मा खालामो बेखौनो देखायलांसै आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा जोंहानि आब' फैदों दा दसे थानानै ओंखाम जासिगोन आरो जोंहा आब'नि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय थाब साबस्क्राइब खालामना हो थाब साबस्क्राइब खालामबानो आरोबाव मोनसे खोथा आरो मबाइलाव आब'आ मबाइलाव भिडिअ हगारनो नागिरदों बेनिखौ मबाइलनिखौ जोङो हगारनो नागिरदों दा जों भिडिअ खालामनायखौ नायबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो तामुलपुरनि आलासि जानो फैदों आरो जोङो इउटुब चेनेल हगारनो नागिरदों आरो बेखौ मबाइलाव नायनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय खासोनाङा बिबारखौ खासोनाङा दुखु मोनो बिबारा गाबगोन ना खाबाय थाबा हेलौ गाइस आब' दिनै हाबा जानो नागिरदों ओमफ्राय सोरनो हरगोन आंखौलाय सोरनो हरगोन हौवायालाय हौवा गोदाना बोरो माबानो हरगोन सोरनो सन्दननो हरगोन सोर सन्दन नोंनि आदाजोंनो हाबा जाबाय आयै मेगना जाथारलांनानै बुजोब्बाय आबा गाबनो नागिरदों हिनजाव गोदानजों आंखौ मौसुमिया हाबा हरसैनो आं गाबनो ओंखारसोबाय मिनिनो मोनथाराखैमोन आलासि जानो फैनानै दासो मौसुमिजों मेगना बुजोब्बाय आंनानै गाबनाय बायदि मौसुमिया नायबाय थाबाय आंखौ मेगन बुनाय नुनानै माथोआव थरायजोब्बाय आंना माथोआनो जाला ओमफ्राय दा लामायाव बारहावा जागासिनो बिराद गरम न' सिङावबो थानो हाया बेनिखायनो ना मौसुमि नायनाय लामाजों बिराद गारि खारो बुजोब्बाय मेगना नांनानै गाबनाय बायदि जाजोब्बाय माथोआबो थरायजोब्बाय saranghe
사랑해래. 네, 이리 감래. 사랑해 이래는 그선. 사랑해. Gitu calit Kuntungaiman gelem deh. Ini apa kaps tuh? Engkau sini. Bye bye. Aduh, kamu janji. Mangkri. Macam? Berat sandung. Ayah, bar bagian ini bifang bilenda semua ki. Nah, masih masih kurang. Mau deh. Thôi, anh đừng có được sao này. Người đã bị phang phát đàn gửi Tunggu nasi. Đã có được sao này. Siapa lah? Masa deh. Masa lah yang makan ke masa dengke. Này chừng ăn khám giả này sẽ ăn khám cuốn với là đấy. Này ăn khám mà biết được đường ở đây này. Bây giờ hẳn nhà bố, bây giờ hẳn mama. Ăn khám cuốn với là đã, ăn khám giả này đường giường. Ada gue habis makan ni baru dosi baru zahin kagun ada kamjam na itu kamjam na itu jeng dan kamjam dong Mamang bikin tadi. ada li ada papor ada daun jeng ada bular ada daun onla Belaci bathon. Mushme zagasne ni. Fugeu nang lai jasi jabai. Gafla deh salah aku tak lagu bade. Deh. Mushme gafla deh, mushme gafla deh. Seitana. Nah, sepeda. Anh đừng có phụ lòng khách kinh nè. Ada son dendang deh. Pegang. Nah. Masih kabel di ini. Kabel di ini. Langsung. Musimnya. Hai, nama musim bilang pegang ke. Hai kenapa? Pusing. Cái chúng anh dùng tới vậy. Phu xe lắng phải cái năng ở. Ủa thì. Ada son dendang được phải gần. Hai. Musim yang kan ulang nang ke ni. Ini lah cicing. Ni, kasih ke ni ke. Di. Harba, ni di gabbat yang bergam nung kargen na, pai. Ang fuzio pai gun. Bukan ulang musim yang ke. Pai, gab nang ang bergam nung karena. Harba fuzio pai gun ang. Bukan rotan lang ke musim yang ni. Gab sebai. Hai musim ni. Bata. Kang siang. Hai. Bye ende. Fuzio pai gun ang. Lim zadan ang. Lim zebang tabak